चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख'नि थाखाय जों बेवहाय अन्थाइ गायसनदों गिबि खुन्थियानि थाखाय दिनै दा आङो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि हामलायनायखौ बावदों। जोङो बोसोरसे सिगाङाव मिरु बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि सरकारजों सावरायनानै बबे जायगायाव बर' थुनलाइ आफादनि अफिस गैया बेखौ सावरायदोंमोन आरो जेला सारा आसाम नाङैनो गुबुन जायगाफ्राव गुबुन जिल्लाफ्रावबो अफिस लुनो हायाखै बेखौ तामुलपुराव जेब्ला बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा जायो बै समाव जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायदोंमोन। बे हिसाबै बिथाङा गुबुन जायगायाव अफिस लुनो थाखाय बिथांनिफ्राय अनसुंथाइ हरदों। बिटिसिनि जिखिनि जिल्ला दङ बेवहाय जोङो थांनाय बोसोरावनो थिग खालामनाय बायदियै देग्लाय जोङो गासै गं 6 जिल्लायाव जोङो अफिस लुनो थाखाय 50 लाख रां होनो हादों आरो मिरु अफिस क'क्राझारनि थाखाय 1 करोड़ आरो गुवाहाटीनि थाखाय 2.5 करोड़ जों रां होनो हादों। दा बे हिसाबै चिरां जिल्लानि जि अफिस 50 लाखनि जोबोद गाजा गोमजायै लुजागोन होननानै आं मिजिंथिदों। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनिफ्राय बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय बर' हारिनि सिनायथि थामोनथाखो मुलुगाव गायसननो थाखाय जिखिनि खामानि मावबोबाय बियो रावजोंबो रुजुजाया। बिखौ जेसेबां जों बाख्नायो जोंहा बाख्नायजोबनो राव गैया। दा बे समाव आङो थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे बे जेरावबो जि मावखुलि लुगोन बेखौ मोजाङैनो लुफुंनानै लानांगोन होननानै आं सानदों आरो थांनाय समाव जोङो सोरजिजेननाय हिसाबै थुनलाइ आफादनि जोंनि दैदेनगिरिफोर लिरगिरिफोरा गोबां खस्थ' खालामनानै बर' हारिनि राव थुनलाइखौ बे लेभेलाव लाबोनो हाबाय। दिनै मुलुगनि गुबुन जौगासार राव बायदि बर' रावाबो बुहुमाव मिथिनाय मोनसे राव जाबाय। फैबाय थानाय समा जोंनि थाखाय जोबोद चेलेन्जिं सम खारन डिजिटाइजेसन AI गुबुन दिनै माने गोदान डेभेलपमेन्टफोर फैदों। बैसिम जोंनि जि थुनलाइ एबा थुनलाइ सोरजिनाय बेखौ जोङो आरोबाव इमप्रुभ खालामनो थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दङ। ओंखायनो आं लाइमोनफोरखौबो जायफोरा दिनै सोलोंथाइ बिफानाव जोंनि माने मा होनो इउनिभार्सिटि कलेजाव साख्रि मोनबाय एबा फरायनायजों सोलोंथाइजों सोमोन्दो दङ बयखौबो एबा गुबुन साख्रि मोननाय सानसुमैफोरखौबो बयखौबो खावलायदों जे थुनलाइ आफादजों जाहाथे बयबो गोख्रों सोमोन्दो लायो। मानोना माहारिबाद बेखौ फोरोंजेननाय आफादानो थुनलाइ आफाद बिनि उनाव फरायसा आफाद। दा नंखायनो बयखौबो खावलायदों जे बयबो थुनलाइ आफादजों अरायसम थाफागोन आरो चिरां जिल्लानि अफिसा जोबोद मोजाङैनो लुफुंजागोन आं बेखौ हास्थायदों।